बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार हालामनि दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे सिदलायाव दंफैयो। बे सिदलायाव मोनसे समस्या जादों। बे समस्यायानो जाहैबाय बिथांमोना लेखा मोनाखै। जाय लेखा मोनैनि थाखाय बिथांमोना सोलोंथाइ लानायाव बिथांमोना गोबां उसुबिदायाव जेंनाजों बा मोगा मोगि जानानै दं। बिथांमोना लेखा मोनैनि जाहोनाव फ्राय दैमालु बड' हाइ स्कुलनि गासै स्टुडेन्टफ्रानो फ्राय लेखाखौ मोननाय जायाखै होननानै बुंदों। गासैबो लेखाखौनो बिथांमोना मोननाय जायाखै होनदों। लोगोसेनो एम इ स्कुलनि माखासे साबजेक्ट बे साबजेक्टनि लेखाखौ मोननाय जायाखै। बे समाव आंजों लोगोसे दङ सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिपुल नार्जारि। लोगोसेनो बेवहाय केमेरा पार्सन नोंथांमोननि थानाय स्टुडेन्टफोराबो बे समाव गसंनानै दङ। बिथांमोननिफ्राय आं मिथिनो नाजागोन मा मा लेखाखौ मोनदों मोनाखै आरो दिनै एग्जाम जानो गोनांसै बेयावबो दासिमबो लेखा मोनाखैब्ला सोलोंथाइ लानायाव माबायदि मोजां सोलोंथाइ मोनगोन बेयावबो मोनसे साननो गोनां जाबाय। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ आङो बिपुल नार्जारि बिथांनिसिम आङो लाबोनो थाखाय दिनै नोंथाङा दिनै बे फरायसालियाव गसंनानै थानांगौ जादों। मानि थाखाय थानांगौ जादों आरो मा फोरमायगोन? दासिमबो लेखा मोनाखै होननानै जों मिथि मोनदों। नंगौ थारैनो सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, सिलापथार दख'रा बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारियारि आफादफोरा दिनै जोङो बेखौनो नुदों जे जोंनि माखासे गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफ्राव दिनैसिमबो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बिजाबनि आंखाल दङ। बे आंखालखौ जोङो थाबैनो सुफुंनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानखौ जोङो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जोङो खावलायहरनो नागिरदों। दिनै गुदि फरायसालियावबो जोंहा इनभाइरमेन्टेल साइन्स आबहावा दिनै इंराजि माखासे थाखोफ्राव थाखो श्रेनिफ्राव दिनै मोनाखै। बे बेलायाव जोंनि बर' थुनलाइ आफाद एबसु बिथांमोना जोंनि मिरु आफादा जोंनि मिरु आफादा आसाम सरकार बा आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननिसिम माखासे जिथु सर्टेज जानाय बिजाबफोर बिनि लिस्टखौ होबाय आरो जोंबो दख'रा आफादफ्रा बे लिस्टखौ जिल्ला लेभेलसिम आरो मिरु लेभेलसिम हरनाय जाखाबाय। ओंखायनो जोङो नोंथांमोननि निउसनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरो जे जेराव एप्रिल दाननि 1 अक्ट'निफ्रायनो जोंनि फरायसालिनि थाखो खथाफ्रा जोंनि फरायसाफोरजों आबुं जानानै दिनै फोरोंगिरिफ्रा फोरोंबाय थादों। बे बेलायाव जुदि जोंनि बिजाबफ्रा नांगौबायदि जोंनि फरायसाफ्रा मोनाब्ला बे आयदानि सायाव जि गियान लानांगौ बे गियाननिफ्राय जोंनि फरायसाफ्रा बन्सिस्थ' जाना थानांगोन। गियान नलेज मोननांगौनिफ्राय उन जाना थानांगोन। ओंखायनो जोङो आसाम सरकार बा जोंनि आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानखौ जोङो खावलायदों जोंनि फरायसाफोरनि जिथुनाखि बिजाबनि समस्या जेंना बेखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ। बेखौनो जोङो आह्वान खालामदों। मानो होननानै बुङोब्ला जुन दानावनो जुदि एग्जाम जायोब्ला, आनजाद जायोब्ला बे आनजादखौ बोरै जोंनि फरायसाफ्रा मोजां फिथाइ खालामनो हागोन बिनि सायाव जों साननो गोनां जादों। जेराव बर' बिजों बा मातृभाषा जिथुनाखि बिजों बे बिजोंनि बेलायाव सरकारखौ बारा गुरुत्थ' होनायखौ जों नुनो मोनाखै। ओंखायनो जोङो आह्वान खालामदों बिजेपि सरकारा, दानि गोदानै दाजानाय बिजेपि सरकारा थाबैनो जोंनि बे बर' बिजोंनि समस्याफोरखौ बिजाबनि समस्याखौ समाधान खालामना होगोन होननानै नोंथांमोननि निउस बिजोंनि गेजेरजों आसाम सरकारसिम खावलायहरनाय थाबाय। साबायखर थाबाय। लोगोसे आङो स्टुडेन्टफोरनिफ्राय बा फरायसाफोरनिफ्राय आं मिथिनो नाजागोन नोंथांमोना लेखाखौ दासिम मोनमाराखै नामा? ओहो। ओमफ्राय एग्जामाथ' जानो बारा गोबाव गैला, जुन मासावनो जागोन होननाय बायदि खोनादों। बबे लेखाखौ लानानै नोंसोर दासिम फरायगासिनो दङ? आगोलनि फुराना लेखा दं नामा? दं। दङ। ओमफ्राय ओरैजाय नोंसिनाव लेखाया दासिम मोनाखै। दा बे बेलायाव मा बुंगोन? सरकारखौ मा खावलायगोन? नोंसोरनो लेखाखौ नांगौना नाङा? सरकारखौ जों बेखौनो खावलायो जे सरकारा जोंनो लेखानि बेब'स्थाखौ गोख्रै खालामना होयो। गोख्रैनो थाबैनो माने थाबैनो होनो थाखाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना खावलायदों जे थाबैनो बे फराय बिजाबखौ थाबैनो होनांगौ होननानै सरकारजों बिथांमोना खावलायदों। आरो एग्जामा जानो बारा गोबाव गैला, जुन मासावनो जागोन होननाय खोनादों। बिनिखायनो बिथांमोना बार बार खावलायदों आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिलापथार दख'रायाबो बार बार मोनसे लिस्ट बानायनानै सरकारनिसिम दैथायहरदों होननानै जों मिथि मोनदों। दा बे समाव आङो बर' लाइभ 24 जानानै खौरांगिरि बिनाराम बसुमतारी, दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनिफ्राय गोजोन्थों, खुलुमबाय। थेंक इउ।